हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि दिनै गोदान भिडिअ बरायहरबाय बेनिफ्राय जोङो दिनै दारागाव थांनायदो आरोना सान्दुंआबो अयथासार गोसानै गोलोमखाजोब्बायसो अयथासार गोलोमो ओमफ्राय फिसालाया आगोलाव 2 बोसोरावनो दारागाव थांदोंमोन आरोना ओमफ्राय बेखायनो इयो भिडिअखौ नायबाथाय थांनो होनना लिंबाय थायो ओमफ्राय दिनै बिफा फैनायखाय लांनो नागिरदो दसे ओरैनो बेरायना फैनोसै आरोना दुगैनोसै दुगैयाबा ओरैनो बेरायना फैनोसै नै थांनो ओंखारबाय जों रेडि जाबाय हिराजबो फाइगिनबो होमबा नोंथांमोना आं भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबा नायलांबाय थादो आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानब्ला अननानै साबसक्राइब खालामदो आंबो बेक खालामगोन आरोना लोगोफोर होमबा थांसै जोङो Helmet terlalu lama kali no? Sang गोजान थाबायना फैबाय मोनफैबाय लोगोफोर मोनफैबाय नै जोंफोरा ओमफ्राय बे सांबा दैयानो खुवा आरोना दुगैगोन दुगैया गेरेन्टि गैया दुगैनोबो हागौमोन गरम मोनदों ना फैनायाव गरम मोनबाय दुगैनायनि प्लेनिं गैयामोन दुगैनोसै दैया साफाबा बैथिं थाङि ओमफ्राय दासो नै गारि दोननानै फैदो मेंलायलांबाय Letra dong dia nih. Tangan kok. Kali kenapa benang? Stop. Video. Lancar. On time.
Oh. Mama, bersih. लोगोफोर दुगैखांबाय नै ड्रेसखौबो चेन्ज खालामबाय दायो थांसै आरोना दसे बै दखानाव थान्दा लोंनानै थांसै जोङो बेनिफ्राय नै फिसालायाबो गानस्लायबाय थांसै दायो गिसिया नै बेखौ बिसोरनै ओंखाम जाबाबो हागोन आं थान्दा बरफ होदो आबा थान्दा बरफ दिरुङा जलांबाय नामा दिरुं ओरै माबा होनाया बैनिफ्राय मा दैया फैया फैदों दैया अखा लोगोफोरनो आंनि भिडिअखौ माबायदि खालामखो मिथिला आङो माबा साउन्डखौनो बन्द' खालामनानैसो खालामबाय माथोआनो फैयासै ओमफ्राय दा भइस अभारसो होनांगौ जाबाय माने आं बे पानिपुरिखौ जाफेराखै आरोना फार्स्ट टाइम जादो बेनिफ्राय आङो सिमाङावसो दाखालि माखासे जानाय सिमां नुदोंमोन ओमफ्राय बेखौनो सिमांनिखौनो जानो लुगैना जानाय नायदोंमोन आङो फार्स्ट गोखै ओमफ्राय गोखैनिनो आङो बारा जायासै आरोना मोननैल' जानायसै